गोबां आफादफोरानो नोंथांखौ बरायनो फैदों माबायदि खुसि आं जोबोद गोजोननाय मोनदों गावसोरनि समखौ लानानै आंखौ बिदि मान बावनो फैदों अननायखौ होनो फैदों जोबोद गोजोननाय मोनदों जितु APSC आनजादा बयनिख्रुइबो गोरासिन होननानै हादोरसानिनो गोरासिन मोनसे आनजाद बे आनजादाव नोंथाङा उथ्रिसारबाय मा मोनसे बिभागाव आयदायाव आङो एसिस्टेन्ट मेनेजार अफ इन्डास्ट्रिसाव सिलेक्ट जादों दा मालानिफ्राय जयेनफोर जाहैगोन बायदि एपइन्टमेन्ट होबा जों बुंमोन एपइन्टमेन्टनि शेड्युलखौ होबा जों एपइन्टमेन्टआव लानानै अबाव पस्टिं जागोन बेफोरखौ बुंमोन सिगाङाव नोंखौ गुबुन मोनसे साकरि मावखायो होनना मोनथिदों खोनादों आङो बालिपारा ICDS प्रजेक्टआव एस LDA आं खामानि मावदोंमोन बेयावबो बारा गोबाव जायाखै लास्ट जानुवारि 20आवसो आं जयेन खालामदों थार्ड ग्रेडआव दा रायजो राजाफ्राबोथ' गोबां बरायनो फैदों मान बावफैदों माबायदि आं जोबोद ग्रेटफुल बेनो आं जोबोद गोजोननाय मोनदों खुसि जादों खुसि जादों